सिगमाया बारनांसिगोन माने बैजा बारनांसि गोलैबाय नै बिनिखौ हानबायमोन जोङो नोंनो दाहाय जों प्लेटसे जाबा नोंनो प्लेटनै होगोन जालालै बिस्मिल्लाह नोंथांमोनाबो नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ जोबजासिम आरो चेनेलाव गोदानबा थाब साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय हिट ब्लग लाबोबाय थागोन आरो ना नोंथांमोना सापर्ट खालामबा 2 केजि बारगोनथ' आरो आयौनि ओहो लोगोफोर गुड इभिनिं गासैखौबो मिस्टार ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय आरो ना नोंथांमोननिसिम दा आं दुगैदों मानि थाखाय दुगैदों होनबा एसे खर' गिलिर नांदोंमोन लोमजाहां मोनदों आरो ना दा गुसुआव हाबनानै आं दा जोबोर मोजां मोननांबाय आं मायाव दं नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ नै उनथिं नायबानो मिथियो जोंनि कार्बि आलं मानसिफोरा आं मायाव दं जोंनि कार्बि आलंनि बान्दो होननाय जायगायाव दं आरो ना बिजा सिफिलांस' ना सामायलांस'नि लोगोफोर थिग बेहाय दुगैनो नोंथांमोनाबो दुगैफै आरोखि फिल लागासिनो दं आं गरम बोथोर ना माने लोमजाहां ओरैबायदि गाज्रि जानानै दं हालोदफोरा ओंखायनो एसे दुगैफैदों दिनै दा बिदिनो हाबनानै दं आङो दा दै सिङाव जोंना बाबुआ होख्लायसिगोन दे सौदावहैगोन माबा दं बेहाय गगा मोननानै दं आरोना होख्लायदों राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक आंथ' बे ब्लग लादोंमोन दा बेलेग जायगायाव लालायसै बिनिखौ बेहायनो फोजोबथ'नोसै और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी दासो बान्दोनिफ्राय मोनफैदों आरो ना जोङो बान्दो थांदोंमोन जानै भिउखौ नायहा थिर आरो ना लोगोफोर दा जोंना এই सिगमा होननानै न'आव दंफैयो जोङो जा फख्रि गोनाय जोंहा दुगैयोमोन बे फख्रियाव आगोल आं बेखौनो बुंनो सानो दा खोन्थालांगोन बेसेबां हायो नोंथांमोनाबो नायलांबाय था दिनैनि खावसे ब्लगखौथ' आं बान्दोआव लाखादों माने बे ब्लगखौ नाय आरोखि दा आंना दै खेबसे हाबनानै गाज्रि जानानै दंलै बे स्पिकाराव टिक होनो ओरै गिदिंबानो हेड मेरला जाबाय दा देखायबावनांगौ र' खेबसे नै फुरा गिद आरोखि मेरला थाबावनांगौ मोनसेयावनो आरो मेरला गोलैदोंबा आरो मालाबा मोननै मोनथाम हानबा बेसेबां मेरलाखौनो मोना बिजा जोंना सिगमा बाया एकदम बैसां बानायनानै दोनदों गरम बोथोर सफैलायबायना जाहांबाय जों मावफैयाखै ओंखायनो जोंखौ दुखु मोनदों बियो मिनिस्लायगोन आरोखि दा जिरनानै नायनां बोरै जायो सोरबा जिरायनोबा फैनो हागोन ओमफ्राय जानोफ्राय नैबे भिउखौ नाय लोगोफोर बार गुसु बेहायनो जाफैबाय थानोसै एबार नब'नि अननायाव जिरायनो मोनदों आरोखि ना दिनै कापोल्सनि थाखायल' होनहरदों आरोना जोंना सिगमा बाया कापोल्सफोराबो फैनो हागोन बेहाय जिरनानै एसे गोदै गोबाब मा नोंसिनि गोसोनि बाथ्रा सानै फैनानै रायलायनो हागोन आरोना हराव एलाउड गैया सानावल' जोंना सिगमा बाया थांगासिनो दं माने बेहाय जिरायनोबा बेसेबां लागोन होनोबा 500 लागोन होननो बारा लाया जा भिउबो नुगोन सान ओरै हाबनायखौबो नुगोन बुहुद हिट दाम मा होनदों दाबो फुल जाथ'वाखैना बुस्थुआ नै जा खावसे होबावनांगौसो दा नङा बेफोरखौ जेबो टेनसन लानाङा बेखौ सिगमा बाया गोजौआव मोनसे औवा होबावगोन मोनसे बेफोरबायदि होबावगोन आरोना ओमफ्राय दारा बनानै होगोन नोंसिनि थाखाय बिराद हिटनो माने जिरायनोल' मोनगोन आरोना बेहाय बिराद हिट जामारगोन बेहाय न' बानायबा ओरैनो फिसासा दाथ' गरम बोथोर सफैलायबाय ना ओंखायनो बानायनाय जादों जोंना सिगमा बाया बेखौ खैजिमाखौ माबागोन आरोना ओंखायनो जों बेखौ लांनाय जादों हिट जागोन दिनै मल सोब सोगोन आरोना बाब मोनसे बासायावनो माबादि मेरला मोनदों बैहाय दं दा नै बेलाय बेहाय दं मेरला दं बैहायसो दं ओइलाय आदा बेहाय गैयालै बेहायसो आदा फोरमाय लानायावबो गैया
याद सांगाखा आरोना भिउफोरा बिजा खैजिमा हानग्राफोरा सासे सानै साथाम साब्रै साबा जों सयजन खैजिमा हानबाथाय बेफोरबायदि गाखोग्रा लोगो माने आदाफोर नागिरखा आरोना होमबा साबसिन जायो दानबाखै बिसोरनि हाननायावनो दाहाय मल मल सोनो हासिगोन नै माबादि होखादों बबे जराव हानगोन औ आयौ नै बेहाय फैखाबाय आरो नै इसेंसेया र' देखायना जुम बोफ्लांना इसेंसेया फैखाबाय आरो सिदा खोथा फै वा लागाय माने बिथाङा बुहुद खस्थ'बो खालामदों दा खैजिमाजों एसे मानजिजागोनबो बियो खैजिमाजों मानजिजागोनबो जों सिगमाया गाखोआ नै माने बे जाम्बुगुरिनि सिगमा आरोना याद साइसखा हेन्डसाम बय जादों मा जादों नै होख्लायगासिनो दं जोंना बिथाङा जोबोर खस्थ' मावदों नोंनो दाहाय जों प्लेटसे जाबा नोंनो प्लेटनै होगोन बेफोरबादि जस होनांगौ आरोना होमबासो एसे जस जानानै दाननो गोसो जायो नङाबा बिथाङा ओरैबादि गाज्रि अरजाहैगासिनो दं गोजौआव मा बुंनो आरोना जोबोर दुखुनि बाथ्रा दा मोनजानायाबो एसे हिट जागोन एवनायाव ओंखायनोथ' हनै आयौ जालालै बे देना बुस्थुआ गोलैग्रोथों मानो बहाया बे गैला हनै जालालै बिस्मिल्लाह मोनबाय बियो खैजिमानि शट खिन्थु मोननायाबो मोनबाय नै मानसिया एसे गाज्रि हालोद जानानै गाज्रि अरजानानै दा दान्दानि गोनांथि जाबाय आरोना बिलाइ गाहायाव बिदि होबाय बारा गिदिर गैया बुस्थुआ नै गाज्रि हालोदनि बेहाय एसे नांथानानै थाबाय माने बुहुद दालाय गोजाना बेहाय ओंखायनोथ' एसे बिदिनो जाहैबाय बुहुद गाज्रिबो जोजादों जे हानग्रा गोलैनायाथ' गोलैबायमोन खिन्थु बारा हिट जानो नंला आयौ दंसाबो लागाव बिस्मिल्लाह जुस पिलाद' मसम्बिका जेखौ थननानै डाइरेक्ट होदो फैसाबदोंलै बुहुद माने बेयो नांथालाबायबायना ओंखायनोथ' एसे बिदिनो गोलैजोबनानै बुस्थुआ खम जाबोबाय हाननायाव एसे खम जाबाय जानाया माने बे नांथालि जाबायना नांथायाबा बांसिन फैबावगोन बुहुद गोलैबाय बेहाय होमबाबो मोनसाबबाय नै हाननायनियानो गोमानो नायबानो जाबाय 1 minute later जों दा मोनसे गोजान जायगायाव फैलायबाय बे जराव दं होननाय खोनादों दा बेहायनो बे कारखौबो खारगोनांगोन फार्स्टआव नेन' सुपार कार जोंनि गोग्गो बेरायबाय बे कारजों आदानि मायो लावथिया गोलावथारलै एसे हेलाय बिजा बे गैया हेलाय बैया थांनांसिगोन दा माने कन्टेन्ट गैया ब्लग लादोंला आं लोगोफोर खैजिमा हाननायबाबो उफाय गैया लानांगौ जाहैबाय दा एगजामबो सोलिगासिनो दं मालाया कुइसन पेपार मोनदों जोंहा मोनाखै दा बिसोर मोनदों बिसोर बायदों जोंहाबो एगजामा पस्टपन मा जानांगौ बेफोरबादिबा जाय मास्टारा फानदों बेखौ फुरा बोख्लायखानांगौ बे सिदा खोथा जोंनाबो दा जोंबो फरायखानाया जोंनाबो नस्थ' जाफिनबायना बिराद मोजां फरायदोंमोन जोङो एगजाम जागोन होननानै मा बुंनो आरोना बेफोरबादि जाय मास्टारफोरा फाननानै जोंनि एगजामखौ दा बन्द' खालामलायबाय दुखुनांथाव बिराद फरायखाबायमोन जोङो दे मा बुंबावनो आरोना दे बिदिबालाय देखायबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय था चार्जबो बारा गैलालै मा जानांगौ 30सेयावनो बख'नानै लाबोदों आङो जों बान्दोआव थांदोंमोन ना लोगोफोर फार्स्टनि भिडिअखौ नायनानै मिथिखादों नै जों दा बेलाय बिजा गवा बारि थांनांगौ जाहैबाय बिजासो मोनगोन माने 21K जालायबाय मेचिन बादैसो बारायगासिनो दं सर्ट्स भिडिअ दंना मोनसे गेजेराव सेबायलायनाया मेचिननिसो बारायखायो साबसक्राइबारा 17K साबसक्राइबार मोनहैबाय बे मोनसे भिडिअआवनो मोनसे सर्ट्सआवनो 17K बेहाय रेभिनिउआबो मोजाङानो फैदों आरोखि दा बेखौनो बुंनो थांबाय नोंथांमोना जिखुनु जाया सापर्ट होबाय दाखालिनि भिडिअआवबो दं भिडिअ बेनोसै आरोना नैबेहायनो हाननो नागिरबाय जों देखायनोसै हाननायखौ नोंथांमोना नुदों जानो हागौ मोननै बाहा मोनलायबाय
होग्लायसिगोन मोनानायखाय आरो सम मोनसिगोन बान्दोआवबो थांबायना जोङो ओंखायनोथ' बिदि जाबाय आरोखि ना इमारजेन्सि गोसो ओं जानानै गोसो जालाबायनानै हानब्ल' आयु मोनथाम बाहा दं माथो बेहायलाय इमारजेन्सि जाब्रबनायासो गोथाव जायो ओं दा मोनदोंबो इमारजेन्सि हानब्रबनानै मोनबायबो बुस्थुखौ हा गोजौ गोजौथार बैलाय बैहाय आदामोना सायगासिनो दं नै मोनसे मोननै मोनथाम बेलाय दान्दाया खामानियासो माने गुसुंद्राय जाहैबाय फायार लाइथ' नांबाय बिजा फायार लाइथ' नांबाय आयं मोनानाव दा दिनैथ' जमिसिगोन जानायफोरा बिदिनो आरो फार्स्ट टाइम जागोन दिनै ओं मालाय बोसोरजोंसो ना बोसोराव फार्स्ट टाइम एबार ओं इ जानोसै गोबावनि उनाव मोनजानाय जायो माने जों दा जेबो माबा बननो थाखाय माबा सामा लायाखै डाइरेक्ट बोख्लायबाय डाइरेक्ट सोबाय दैयाव मोननाया मोनबाय बुहुदानो बिदि मोननैल'सो दालाय माबा बाहा जादों दाबो हाननाया बेहायनो मोनसिबाय आरोना हानद्राया जोंना बुहुद खस्थ' मोनबाय दानिबो उफाय गैया जानोबो हाला सेस दंलै बुहुद दंमोन खिन्थु इदि गोलैनायाव जारला जायो माने जारला जायो सिगमाया बारनांसिगोन माने बैजा बारनानैसो गोलैबाय नै बिनिखौ हानबायमोन जोङो हाननाया नै सिगमा नों थिद दै नोंबो मानसिया खिन्थु बिजा बारबाय बाल्थिं लाबो बाल्थिङा बाल्थिंखौ डाइरेक्ट बाल्थिङाव सोमनांगोन गरमा गरमिस मावनायलै दासो मोनफैदों जोंबो ओइ गिदिरथार ओइ जामा बेग सुना बे गिदिर फै गिदिर लाबोलै नामा लाइट साइटबो जोंला दा माने मोनाबायना आरो चार्जआबो 18%ल'सै आयौ ओहो लागाव बमाय गाव इंथि गाव जाम्बुगुरि गाव लांहिन गाव आयौ हनै नुहुर सिजोबखायो बेखौनो गारनानै थांनो नागिरबायमोन जोङो सोद साला नै जोंथि माथि Tira baयदि गारहरदो थ' डाइरेक्ट सिदा उराय दियक ओइ बेखौ दोनै नांगौ नोङो आं आंनिखौ लानोसै दे लोगोफोर आं माने बै जराव आरो मायाव थानो बे देखायलायगोन चार्जबो बारा गैला भिडिअ लालांबाय थानो उफाय गैया आरोना बिदिनो लालांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ जोबजासिम आरो चेनेलाव गोदान बाथाव साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय हिट ब्लग लाबोबाय थागोन आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबा बुहुद नै सांगाखा आरोना लोगोफोर एबा मोनासै आरोना बे गैयानो दा लानानै थांफिननांसिगोन एलाय बे थाइजौ जराव हाननो दासो गोलावखौ मोन्दोंना जोङो दान्दाखौ दहायनिया एलाय बिसोमोन बारा गोलाव नङामोन एलाय दा जों बेलाय बिनिखौ हाननो हासिगोन सांगानो लोगोफोर जाननिफ्राय नायनो हैद मा ब्लार नुखोबा ये हानसिगोन दा ओहो खैजिमा खैजिमा आयौ होख्लायला जोब्बायलै थाब दे सोमदो नै बे थागोन दै बुहुदानो थागोन आं डाइरेक्ट सिदा खोथा होनखायो नै बासिया गिदिरथार बियो आं मोनगोन होनखादोंमोन ना लोगोफोर आं दानि होननानै खैजिमाजोंसो सोमब्र'ना डाइरेक्ट थ' लोगोफोर दा एन्डिङाव देखायगोन आं बेसेबां मेरला मोनखो मिथिबायना हिट जाबाय नै बिराद मेरलाखा खम नुयो आरोना नुनाया खिन्थु मेरला 2 केजि बारगोनथ' आरो आयौ नै आरो इजाथ' बहुद हिट दंबावो नै बोखांनानै नायबासो मिथिगोन आरोना नै माबादि दं मा होनदों 2 केजि बारगोन नामाथाय आं हमनो हालायलांला बिराद गिलिर मोनदां मोननाया नै बिजाब बहुद मेरला दंबावो